खुलुमबाय नोंथांमोनखौ केबि बड' निउज चेनेलाव बरायनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबोनि रादाबखौ मिन्थिनो मोनो आरो खोनानो मोनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि चिफ मिनिस्टारा सोर जागोन? आसामनि सीएमआ सोर जामारगोन? बिनि फिननायखौ गाबोन बीजेपीनि लेजिस्लेचर पार्टीनि मिटिंनि उनाव मिथिनाय जागोन। नैथियाव दं आसामआ गासै 50,000निबो बांसिन कभिडशिल्ड भेक्सिनखौ 18 निफ्राय 44 बैसोनि सुबुंनि थाखाय मोन्नाय जाबाय। बे खोथाखौ दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। बिनिनो गासै आसामआ 1,66,709 भेक्सिनआ दं। बिथाङा टुइटारनि गेजेरजों बुंबावो। थामथियाव दं आसामनि मोनथाम साहा बागानखौ बन्द खालामथ'नाय जाबाय आरो कन्टेनमेन्ट जन हिसाबै फोसावो। बेफोर मोनथाम साहा बागानफोरानो जाबाय डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि जाल'नि, गलाघाट डिस्ट्रिक्टनि बरसापरि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि नीलपुरी। गासै साहा बागानाव मावग्रा 133 सुबुङानो 5 मेसिमाव कभिड-19 नि थाखाय पजिटिभ मोननाय जायो आरो बिनिनो 50 बेनिफिसियारिसफोरखौ कभिड-19 नि टिका थुनाय जायो। ब्रैथियाव दं करीमगंज जेला कभिड-19 नि हटस्पट जाबाय मानोना गासै 34 हमजानाय सुबुंफोरखौ कर'नानि थाखाय पजिटिभ मोननाय जायो आरो बिनिनो शुक्रबारखालि 24 सुबुङा भाइरासजों गाग्लोबजायो। डिप्युटी कमिशनार अनबामुथन एमपिआ दिनै बुंथियो दि गासै कभिड पेसेन्टखौ मोनसे आलादा आइसोलेसन बिल्डिंआव दोननाय जागोन जायनाखि जेलनि सिङावनो थागोन आरो बिनिनो डिप्युटी कमिशनारआ बुंथिबावो दि डिस्ट्रिक्टआव थोजासे कभिड सिलिन्डारआ दंखायो आरो बादारपुर स्टेशननि रेलवे कचफोरा रेडिखा होनना बिथाङा बुङो। बाथियाव दं इन्डियाननि हकी प्लेयार अलिम्पिकनि गल्ड मेडेलिस्ट रबिन्दर पाल सिंहआ 65 बोसोर बैसोआव दिनै फुङाव कर'नानि थाखाय थैनो गोनां जायो। बिथाङा सप्तानै सिगां एप्रिल 24 आव कभिड पजिटिभ मोनना लखनौनि लकेल हस्पिटालाव दंमोन। रिपर्ट बायदियै कभिडनिफ्राय रिकभार जानायनि उनाव बिथांखौ नन कभिड वार्डआव दोननाय जायो जेब्ला बिथांखौ नेगेटिभ मोनफिननाय जायोमोन, नाथाय बिथांनि कन्डिशना हरखाबै गाज्रि जायो आरो बिथांखौ भेन्टिलेटर सापर्टआव दोननाय जादोंमोन, नाथाय दुखुनांथावदि बिथाङा थैना थांबाय। स्निथियाव दं गासै 600 गोदान कभिड केस मोननायनि उनाव मणिपुर गभर्नमेन्टआ दिनैनिफ्राय 7था डिस्ट्रिक्टआव 10 साननि थाखाय लकडाउन फोसावो। बेनिनो कार्फ्युआ 16 सिम थागोन आरो कार्फ्यु फोसावजानाय डिस्ट्रिक्टफोरानो जादों फारियै सोनाब इम्फल, सानजा इम्फल, बिष्णुपुर, थाउबाल, काकसिं, चुराचान्दपुर आरो उख्रुल। अर्डार बायदियै गासै देहा फाहामथाय फेसिलिटिस आरो लोगोसे जिब-जुनार देहा फाहामथाय, हस्पिटाल, क्लिनिक्स, नार्सिं ह'म्स, फार्मासिस, भेटेनारि, मुलि फानग्रा, कभिडनि टिका थुजानो थांनाय आरो टेस्ट खालामजाग्राफोरा खुला थाजोबगोन। मिडिया, पावार फाइल सार्भिसेस, पिएचइडि, पुलिस डिपार्टमेन्ट, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनआ खामानि मावनो हागोन। बिनिनो अक्सिजेन सिलिन्डार साप्लाइ खालामग्रा आरो एलपिजि, अइल टेंकार, फायार सार्भिस, वाटार सार्भिस बायदि गोनां मुवाफोरा खुला थाजोबगोन, नाथाय रेस्टुरेन्टफोरा बन्द थागोन। बिनिनो 8थियाव दं दिनै भारतआव इन्डियान एयार फर्सनि मददजों 75 अक्सिजेन सिलिन्डार्सखौ इउनाइटेड किंडम ब्रिटिश अक्सिजेन कम्पानिनिफ्राय पाटना एयारपर्टआव लाबोनाय जायो बिहार मेडिकेल सार्भिस कर्परेसन लिमिटेडआव बाहायनो थाखाय। 9थियाव दं कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै मिज'राम गभर्नमेन्टआ 7 साननि थाखाय लकडाउन फोसावो आरो बियो 10 मे समबारखालि फुंनि 4 रिंगानिफ्राय 17 मे फुंनि 4 रिंगासिम थागोन। बे अर्डारखौ मैया शुक्रबारखालि फोसावनाय जायो आरो लोगोसे बुंबावो दि स्टेटआव हाबग्रा बर्डारआ खुला थागोन, नाथाय स्टेट एबा रायजोआव फैफिनग्रा आरो थांफिनग्रा दावबायारिफोर गभर्नमेन्टजों खुलिजानाय एन्ट्रि पइन्टजोंल' हाबनो मोनगोन। 10थियाव दं कामरुप डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनआ गुवाहाटी रेलवेआव पेसेन्जारफोरखौ जायनाखि ट्रेनजों सौफैदों बिसोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनाय जादों। बिनिनो शुक्रबारखालि गुबुन स्टेटनिफ्राय फैनाय 635 पेसेन्जारफोरनि मादाव 18 सुबुंखौ कभिड पजिटिभ मोननाय जादों। रिपर्ट्स बायदियै जायनाखि कभिड पजिटिभ मोननाय जादों बिथांमोनखौ हम आइसोलेसनआव दोननाय जादों। बेयाव लकेल ट्रेनजों हान्थिनाय दावबायारि बा पेसेन्जारफोरखौ कभिड टेस्ट खालामनाय जानाय नङा। रेलवेजनि बायदियै 4-5 सोब पेसेन्जार ट्रेनआ गुवाहाटीसिम सौफैयो आरो बेनिनो बांसिन सुबुङा केरालानिफ्राय सौफैदों मानोना गोबां स्टेटआव कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै गोबां सुबुङानो आसाम फारसे गिदिंबोफिननायखौ जों नुनो मोन्दों। 11थियाव दं बलिउडनि एक्ट्रेस कंगनाखौ कभिड पजिटिभ मोननाय जायो। 12थियाव दं अख्राङाव 14 दान थाना फैनाय जौनि दामा गोमोथाव। अख्राङाव 14 दान थाना फैनाय जौ गोजानि मोनसे बथलआ फानजानो थाखाय रेडिसै। बे जौ बथलखौ 2019 मायथाइयाव अख्रांमा स्पेस स्टेशनाव दोनहरनाय जायो जाहाथे बुहुमनि ग्रेभिटिनिफ्राय गोजान दोनबा बेयाव मा गोहोम गोग्लैयो बेखौ नायबिजिरनो थाखाय, नाथाय बे जौ बथलआ बुहुमाव फैफिननायनि उनाव गावनि असली बैसोनिफ्राय बांसिन गोबावनि बायदि जाबाय। ओरैनोआव
बे जौनि दामा $6,000 थामहिनबा 4.39 लाख रां। नाथाय नोंथाङा बे जौखौ अख्रांनिफ्राय फैफिननायनि उनाव गोबां खरर फैसा बाहायना बायनो गोनां जानो हागौ। 13थियाव दं कलकाता नाइट राइडार्स KKRनि थाखाय निउजिलेन्डनि गेलेगिरि कर'ना पजिटिभ। बिनिनो 14थियाव दं मिज'रामनि डिप्युटि चिफ मिनिस्टार टाउन लुइयाखौ कर'ना पजिटिभ मोननाय जायो। आरो 15थियाव दं आरो दासो मिन्थिनाय बायदिब्ला कलकाता नाइट राइडार्सनि KKRनि गेलेगिरि प्रासिद कृष्णाखौबो कर'नानि थाखाय पजिटिभ मोननाय जायो। 16थियाव दं महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटाल MMCHनि एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अनुपल शर्माया बुङो दि COVID-19 नि पजिटिभ केसआ थांनाय बोसोरनिफ्राय बांसिन बारायदों आरो डक्टर शर्माया मिथिहोबावो दि बे समाव थैनायनि अनजिमायाबो बारायदों। डक्टर शर्माया बेखौनो बुंथिदों दि बे समाव कोविड केसनि आरो थैनायनि अनजिमाया बारायदों जेब्ला सुबुङा माखासे सिम्पटम्सनि नुसेयावबो टेस्ट खालामजायैनि जाहोनाव मानसिफ्रा हम आइसोलेसनाव थादों आरो अक्सिजेन लेभेलखौ चेक खालामनाय जाया आरो जेब्ला बिसोरनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जायो अब्ला बिसोर हस्पिटालसिम फैयो आरो बिसोर लामायावनो थैनो गोनां जायो एबा हस्पिटालाव थैयो। बियो बेखौ खावलायो दि मानसिफ्रा बे बेरामनि सायाव सांग्रांथि जायो आरो टेस्ट खालामजानो आरो मेडिकेल ट्रिटमेन्ट लानो खावलायो। आरो बियो लोगोसे खावलायो दि मानसिफोरखौ जेब्ला बिसोर कोविड पजिटिभ मोनो अब्ला हस्पिटालाव थानो आरो कोविड केयार सेन्टाराव थानो। बियो मोनसे दुखुनांथाव जाथाय दि जोंनाव थोजासे अक्सिजेन थासेयावबो अक्सिजेन थोयैनि जाहोनाव मानसिफ्रा थैगासिनो। होमबा दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम। आरो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना कभिडनि रुल्सफोरखौ मानिना सोलियो आरो जेब्लायबो मास्क गानना थायो। गोजोन्थों।